जचिनि लीडर उन्हें बिसिंगो कमामा लीडर उन्हें कौवा खड़ा का जैसे चिनी बुबा ग्राना 2023 जोरा जेके पाना लोगिया मारना है आंग सारे मुझको सिंधांग 2023 जोरा चिनी बुबा ग्राना से कथांग तोंगसाक से लोगिया मारना है चिनी बुबा ग्राना तिनी बोनी पर्सनल बेनिफिट नि बागैया बोनी साग बायथानि बागैया बोनी फैमिली मेंबर्स नि बागैया बोनी फैमिली नि बागैया जों तिप्रा सारुनि बागैसे बसाय फाइट खाइ दङ एका जों जतो सिरानि नांनाय सिनि बागैसे सिनि बुबा ग्रा बसाय फाइट खाइ दङ के जोंबो सिनि बागै जों मा बसानाय सिनि बुबा ग्रा सिनि बाय फाइट खाइ दङ आबनि बागै जों 2023 जोराया सिनि बुबा ग्रा सिनि बागै 2023 जोराया थुयासाक जोरासे आङो प्रोग्रामाव प्रोग्रामनि बिसिंदे आं सानो मुजुगौ जों गोबां जागानो नुगौ जेताबो जों द फारनि बिसिंगौ अमो हिंगे देवबर्मा अमो जमाटिया अमो रिया अमो त्रिपुरा इलेक्शन गाना गाना सबायखेनो जे अमो हिंगे कक सालाय दंगो गोबां मा बर' दंनो जे साल फाइके साल बाय हर बाय बीजेपी नेतारनि नगो फौनि जरा हट लाइसै दङ अमाहाय बरगनो अमाहाय कक सागो ओ जागले त्रिपुरा से मावनाय ओ जागले देवबर्मा से मावनाय ओ जागले जमाटिया से मावनाय ओ जागले रियां से मावनाय आबर हिंगे जोंनो डिवाइडेड खायनाय बागैसै जोंनो डिवाइडेड खायै सिनि फान्ड कमे रगै जे नेशनल पार्टी रनो बीजेपी हाई पार्टी सीपीआईएम हाई पार्टी रनो पारे रखनानै बागै अपनी बागै जों जत सिनानै लांनाय जे सिनि हरो 20 दफा मिले जों जत थांसा सिनि बिसिगो कायसा से कम्युनिटी होनाय आबो हिंगाय तिप्रासा कम्युनिटी सिनि कम्युनिटी कायसा तिप्रासा कम्युनिटी जों आबर से सिना लांनाय अपनी बागै जे अमाहाय कक सानाय रंने लामा जों हाक जालो मा दंनाय आङो प्रोग्रामनि बिसिंदैनो सानो मुजुगौ जे आं इएम पोस्ट जागरै पार्टीनि बाय सामो खायनो मुजुगौ मारा सां इएम पोस्ट जागरै पार्टीनि बाय सामो खायनो मुजुगौ I want to leave the post EM I want to work for the party आं जे बिलिभ खायमानि what I believe any post cannot solve the problem of your community any post cannot give you the constitutional solution only Thangsa can bring the greater Tripura land apni bagai and the concept greater Tripura land it is the only solution जों sak bai thani bagai sini जों wan sago ya sini je voter sok sini Tripura sarok thangsangoi sini buba grani kok bai sini budoi kaplai khai roka जों बौनि बायसे सालमा तांनाय जों बौनि बायसे सालमा तांनाय post cannot be bigger than dofa sini je post omo kaisa responsibility se daito samang tangnani bagai omo not about the power of chair omo power chair ya or jaga arrogance onani jaga kरै je kuno kasau kheno जों बसागो जों बिथे मानाय दंनाय आकाशरा जों सिनि से जों बिथे मानाय दंनाय सिनि बरम गोनां इएम कमल साबरा सुजग दङ बिथि नाय से कासा नाय से जों बिथि मारनाय कासा सिनियाव जों बिथि रखे आ कासा हामिया रुगि हामिया ताबक सिनि दफानि बिसिगो जे रुगि दमनि सिनि जे सल्युशन नि जे रुगि आबरा सिनि बुबाग्रा नायतो गायका आइडेंटिफाई के काताबो आबो हिंगाय बोलो नायतो गा बिथिनो मानिया कोनो असै बयदो बिथिनो कारि मांगला कोनो बोलो करै आ बिथि शिप और शिप सिनि बिसिगो दङ आबो आ बिथि हिंगाय थांसा आबनि बागै जों जतनो थांसा गय माबु जालायनाय तासे गोबां मिडिया नारो कौसका जे राजबारी गेराव खानेर आबरते नोंताबो साननो मुसु तामो रिएक्शन आगोबनो सानो मुसुगो जे राजबारी आबो
কোনো সিপিএম পার্টি কোনো কংগ্রেস কোনো বিজেপি কোনো পার্টিনি এবো সম্পত্তি या কোনো পার্টিনি বফানি সম্পত্তি या ত্রিপুরা হাসতেও যেসব সিনি ত্রিপুরা সার দंनाय ত্রিপুরা হাসতেनि फादारबो दंनाय बांग्लादेश दंथ मिजोराम आसाम अस्ट्रेलिया जेसा जायगा दंथ बौनि जोंनि जतनि सिनेमो आरो याग रोखा माने आरो याग रोखा मीन्स वानसोनि जोंनि जत दफानि बख्रगो याग रोखायनै आमनि बागै जों जतनो हामजागै बालबाक्साखाय जे जोंनि जे समस्या दंमोन आमनो समाधान खालामबाय जों माबो सालायनाय